Hai bifa जोंहा मोसौ गलर माने सिखाराखै नामा? हामाहाय बिफा गावनि फिसाखौनो बेफोरबायदि बुङो। Langsung सालायनो। ओइ बिफा साया लोंदो। औ दे। Apa ngerang nanggu montong tangnya? Jagan bisa, harap boleh bes mau nanggo. Ini udah selalu nanggu apa? Jagan bisa. Dah tahun ini jagan bisa nih, sih jagan langgar. Jangan deh. Haba bifa फिसानो रांफोरखौ बिफा मा हरबा बोरै जानांगौ? Ha bima, bisa no harablay जोंलाय सोरखौ हरबावनांगौ जाखो? बिदिनहा फिसा कलेजाव थांनो सम जायाखै नामा? Tanggungan naik, nanti kari paran rahan ya. Daथ' आंनियावबो नाङानो गैलिया. बे देरसिन फिसालानोबा बिफा मा रांफोरखौ हरनो हायो बेनोलाय मानोथो हरनो हाया नोंलाय? Ya bा माखौ हरनांगौ जाखो? साबेसे सुबुङानो फरायनानै साख्रि लानो हादों? मा बाथ्रा बुंनाय जाखो बियो आफा? गाव नाजानाय थाब्ला सानसे समाव जाफुंसारनो हायो। नोंनि बे गेदेर गेदेर सिमां सुजुनायफोरा दा बाराबा आं नोंखौ बे न'निफ्राय गेट आउट खालामनाय जागोन। खोनासंनो लुबैया नोंनि बेफोर फाल्तु खोथाफोरखौ। आफा, नों गावनि जोनोमगिरि फिसाखौनो बेबायदि बाथ्रा बुंनो हाबाय। जागोन आफा, आं दिनैनिफ्राय कलेज होनायखौनो आगान हैला। सिङि बिफा गावनि फिसानि सिगाङावनो माबायदि राव बाहायखो नोंलाय? जेथा बिया बांद्राय मानिखौ दायपस खालामनाय जागोन। जागोन फिसा बांद्राय दुखु खालामनाङा आं हानाय मानि नाजागोन थां होनो थां बिदिन्था बेवहाय हारसिं मा खालामदों? खोमस्रि, आखायाव हगार प्लिज। दिनै मा जादों नोंहा? खोमस्रि, बे बुहुमाव सोरनिबा जिउआव सुखुआनो सानथ्र'नो हायि आरो सोरनिबा जिउआव दुखुआनो जोबनो गैयि। बिदिन्था नों बेफोरखौ मा बुंदों? खोमस्रि, आंनि बे जिउआ गंसे बैथा गैयि दिङा बायदि। आं आंनि बे जिउखौ रावनिबो सिगाङाव फोरमायसननो हाला। नों बेफोरबायदि बाथ्राखौ मानो बुंखो? ना नों आंखौ मोजां मोना? बाथ्राया बेबायदि नङा सोमस्रि। अब्लालाय मानोथो नों बाथ्राखौनो बुङाब्ला आं बोरै बुजिनो? सोमस्रि, जोंहानि न'आव आं आरो आंहा सासे आदा दंबावो। आफाया जोबोद रागा खरा, सानफ्रोमबो धोन दौलतनिल' दावराव जाबाय थायो। आरो आदाखौ बांसिन अनो। आइ एम सरि बिदिन्था, बाथ्राखौ आं दासो बुजिबाय। थौदो थांनोसै। Apa जोंहाथ' हाया 10 बिगाल'सो बेखौबो बिदिन्थानो होयोब्ला आं माखौ मोननांगौ जाखो? 10 बिगा हाखौ आं नाम जारि खालामना होनांगौलै आफा। नङाबा नोंखौ नाम जेरै ओरै पिस पिस खालामनानै ओंख्रि संना जागोन आं। जागोन दे फिसा सिन्था दा खालाम। नै बे नोंफा थासान्दियाव 10 बिगा हाखौ नोंनि मुङैनो खालामजोबना होगोन आं। नै बे नोंफाया बिदिन्था नोंनि फंबायखौ बुथारनायनि लाहार फाहार थिरांथा खालामगासिनो आङो। दादा खालाम फिसा नै बे नोंफाया नै बे थानाय बिथाखौबो नोंनि मुङैनो खालामजोबना होगोन। बा नोंसोरनि साननाया बेसेबां गोमोथाव। सासे फिसानो लुबैनाय बायदि अननाय होनानै आरो सासेखौ माइगाब जुजाय बायदि बासिना दोननो बिदिन्था फिसाया खोनाबा मा साननांगौ जाखो नोंसोरखौ? सिरिथा आयै बिमाब्लाबो बिदिन्था लोगो जायोबा बे न'निफ्राय हरनाय जागोन। खोनाबाय बिमा जोंनि फिसाया मा बुंदों? गोसोआव लाखि गोसोआव लाखि। फाप नांगोन नोंसोरो फाप साना फाप नांगोन। जाय फिसाखौ एसेबां नेवसिदों खैफोदनि समाव बे फिसानियावनो आइथिं हमनानै निमाहा बिनांगोन नोंसोरो। मा जादों नै? मानो गाबदों? दा गाबसै, सिखारदो।
सोमस्रि फिसा नोंहा दासिमबो मोजां मोननाय गैया नामा? दङ आयै मुङाबो बिदिनो थालायबावसो अ नंगौ नामा? हा न'खरावलाय सोर सोरथो दङनो? आयै बिमा बिफा आरो बिदा सासे दङनो बिफाया जोबोद रागा खराथारनो बिदिन्थाखौ अनानो बिदिन्थाया जोबोद दुखुआव थायो आयै दे आं गासैखौबो बुजिजोब्बाय हा बिदिन्थिया नोंखौ मोजां मोनो ना मोना? मानो मोजां मोना जानो आयै बिदिन्थाया आंखौ जोबोद मोजां मोनो आरो आंबो बेखौ जोबोद मोजां मोनो नंगौ नामा फिसा? औ आयै दे सोमस्रि गावनि मोजां मोननायखौ बिमा बिफानि सिगाङाव फोरमायना लाबाय थानो लाजिया नामा? कबि ओंखाम मावफैबायमोन खुरै थांदो। जागोन दे बिफा आथिं आखाइ सुना लागिग्रोदो। बेथ' बिदिन्थासो नि आखला बिदिसो फैग्रोखो बे सालाया ओइ ग्रोथों बे साला आंनि मान सनमान जाजोब ओइ ग्रोथोंला बे सालाया लाफानि फिसाज्लाया आंनि मान सनमान जाजोबथारसिगोन गामियाव नुजाराहै खालामथारसिगोन बे फै ग्रोथोना बिदिनिबो खारग'थारांदो बे राहा बिदिन्था नों बिफानि मान सनमान जाजोबथारसिगोन मा बुंदों आफा आं नोंनि मान सनमान जानो सानाखै आरो आं जायाबो बिफानि सिगाङाव बेबायदि गिदिर खोथा बिफानि मान सनमान जानो सानाखैब्ला नोंजों थानाय सिख्लाया सोरमोन? नों सोर सिख्लानि बाथ्रा बुंदों आफा? सोर सिख्लासो बुंबावदों नोङो नोंजों दहाय बे बिफानि सायाव लाइन मारिनाया सोरमोन? आफा बियो आंनि मोजां मोननायसो आरो आं बेखौ जुलि लानो सानदों बिदिन्था लाजियासै नों बिफानि सिगाङाव बै सिख्लाखौ हाबा लानायनि बाथ्रा बुंनो नोंखौ आफा नों आंखौ जेसेखि बुङा मानो आं बे सिख्लाखौ माब्लाबा बावगारनो हानाय नङा नांगौबा आंनि जिउआनो जोबदों नाथाय आं बेखौ जुलि लागोन बिदिन्था आरो नों बेबायदिसो मावदों बोरैबा जुदि नोंखौ बे सिख्लाजों खाथि नङाब्ला बे न'निफ्राय नोंखौ होखारहरनाय जागोन मिथिबाय गोसोआव लाखि आफा नों आंखौ जेसेखि बुङा मानो आं बे सिख्लाखौ माब्लाबा बावगारनो हानाय नङा जागोन फिसा जागोन लाजियासै नों बिफा सानखौ बेबायदि दावराव खालामबाय थानो सेथा बिमा आंखौ खर' दुबुर खालाम मोननोसो बाराबा सोर बे न'खराव दावरावानो जोबला नामा बे फिसा सासेखौ सुखुयैनो थानो होला बिसोरो अ सोमस्रि बिमा मा जाखो बिफा? फिसाजोआ बबाव दङ? न' सिङावनो दं बियो बेलाय बहाथो थांनो? अ बिमा नोंथ' फिसाजोनि इयुनखौ खनसेबो साननानै नायाखै बिफा आंलाय मानो साननांगौ जाखो जेबो जिंगासिनांगौ गैला बिफा मालाय मोजां मोननाय दंखायोनो जोंना फिसाजोना बिमा होमबालाय हामथारबायसो होमबाबोथ' जों खनसे सोमस्रि फिसानियाव सोंनांगोन ना सोमस्रि फिसाखौ लेंहरनायसै अ सोमस्रि फिसा बायजोआव ओंखारबोलाय मानो मोननाय नै नोंथाङा माबा खोथा रायज्लायनो सोमस्रि फिसा जिरायनायसै मा खौरांमोन आफा? सोमस्रि फिसा नोंजों फंसे गोनांथार खौरांसो रायज्लायनो दंमोन मा गोनांथार खौरां आफा आइ सोमस्रि नोंथाङा नोंनि मोजां मोननायनि बाथ्रासो रायज्लायनो नागिरदों दंनायाथ' दंमोन आफा बै बाथाबारि गामिनि हा सोमस्रि फिसा मुङालाय मा जाखो? मुङा बिनि बिदिन्था आफा आरो न'खरावलाय सोर सोरसो दङ? बिमा बिफा आरो बिदा सासे दं आफा हा बेखौनो जोंनि न'खराव बिजामादै लाखिब्ला जाया होमबा बिफा? जागोन बिमा साबद्रायबायसो मा आइ आरो आफा नोंसोर मा एसे मोजां आं बेजों खनसे रायज्लायनायनो दे आइ होमबालाय बेखौ जोंनाव खनसे आलासि जानो लाबोबानो जाबाय जागोन दे आयै आं गाबोननो लिंहरनोसै येस थेंक इउ आयै मा जागोन बे खाग्लिजोंबो Apa nang bubur dong? Baisa apa kering kerba?
जाखो नागिर फिसा बाख्रि सिङाव फिसिखावदों मा जाखो सानदों नोङो बै 10 बिघा हाखौ बिदिन्थानो होनो सानबाय नामा नोङो बेफोरखौ मा बुंलाबायखो नागिर फिसा मा बुंलाबायदि सोंबावदों माथो बै बिदिन्थाया बाथा खाथा गामिनि आंनि फिसाजोंसो मोजां मोनबावदों बैयो बेखौ जुलि लायोब्ला मा 10 बिघा हाया खावनै जानोसै आं माला बुंनो लानो हानाय नङा बेखौ आफा जेरैखि जाया माबा मोनसे राहा लानांगोन आफा आं फैबाय बैग्रोथों बे बिदिन्थिया साला बेफोरबायदि खालामदों बे बैग्रोथोंल' बे नङा राथा सारो बहा थाङामोन मा बुंनाय राव जाखो गैया आफा सेथा नोंनि खुगानिफ्राय आंखौ आफा बुं गावनि जोनोमगिरिफोरखौ आफा बुङाब्ला सोरखौथो बुंबावनो बेनिथा नों बै बाथा खाथानि आलुनि फिसाजों गारनो हागोन ना बेखौनो बुं आं बावनो हानाय नङा आफा जाय हिन्जावा आंजों दुखुआव दुखु खालामफादों सुखुआव सुखु खालामफादों आं बे सिख्लाखौ माब्लाबा बावगारनो हानाय नङा अब्ला आं बे सिख्लाखौ माबोरै बावनो हानो आफा नांगौब्ला आंनि जिउआनो जोबथों अब्लाबो आं बे सिख्लाखौ बावगारनो हानाय नङा आफा आं नोंनियाव आखाइ खबजबनानै निमाहा बियो आफा से आरो नों बेबायदि सोंबावदों लायजासेनो नोंखौ र' दिनैबा बेनिथा बे न'आवनो हाद्रिनिफ्राय जागा गैला ओंखारलां बे न'निफ्राय ओंखारलां आफा आंखौ बेबायदि आरो निमाहा सोंबावदों नोङो निमाहा सोंदों ओंखारलां बे न'निफ्राय ओंखारलां आरो नोंनि न'आव सोंबावदों ओंखारलां खोनासं आफा जेब्ला आंखौ गोजोनगोन अब्ला मेगनाव मोदैखौ दावगार आरो लेक्सार होबावदों बे जायगायाव ओंखारलां बे जायगानिफ्राय दानो ओंखारलां मोजां थांबानो जाबाय औ जागोन दे गोसोखांबोलानो गोजांस्रिउ मोनो हारसिं थाबोलानो मोदै बोहैयो आं मा खालामबावनो आंदि अन्थाइ लामा गेजेरनि आं मा गेजेरनि गोसोखांबोलानो गोजांस्रिउ मोनो
अ बिदिन्था मादै हा माथो गाबदोंसो बिदिन्थाया बबाव थांदों मादै माबुंनि फिसा बिदिन्थाखौ बिफाया न'निफ्राय होखारहरबाय मा मादै बेफोरखौ नों मा बुंखो बेफोर बोरै जानो मोनखो दा बिदिन्थाया बबेयाव दं मादै आं बेबो बुंनो हाला फिसा बेबा दा बहा दङ आं खोन्थानो हानाय नंला मादै बिब्दिब्ला नों थाथ'दो आं नागिरनो थांनोसै बे फिसा नागिरहैगौ बिदिन्था नों हारसिं बेवहायसो जिरायनानै दं सोमस्रि आंखौ राव दाहो आं गासैबो बाथ्राखौनो मिथिजोब्बाय बिदिन्था आं नोंसोरनि न'आव थांदोंमोन बांद्राय दुखु खालामनो नाङा बिदिन्था थौदो जोंहानावनो थांनोसै जोंहानि आइ आफाया गुबुनफोर बायदि नंखाया नाथाय सोमस्रि जेबो नाथाय गैया बिदिन्था थौदो बिदिन्था सफैबाय फिसा फै जिरायफै फैदो जोंनि आइया बेनो मादै आंनि खुलुमनायखौ नाजावदो जागोन दे फिसा आयै बिदिन्थाया जोंनि न'आव अराय समनि थाखाय थानो होनना फैबाय जोबोद मोजां जाबाय फिसा आफायालाय बहाथो थांदों अ बियो हाथियावसो थांदों दा फैसिगोन बियो थां फिसा आलासिखौ न' सिङाव लांदो जागोन दे आयै फैदो मा नै फोथाया बाफोरमान बिलाइया नङा नङा आंनि फिसालाया बेबायदि खालामनो हानाय नङा जानो हाया बे माब्लाबाबो मानो जानो हाया देहाखौथ' नोङो देरसिन फिसाज्ला नागिरनि न'आवनो खालामना होजोबखाबायमोन ना नङा नङा बे माब्लाबाबो जानो हानाय नङा मानो जानो हाया साननैनि गेजेराव बे न'खौ खालि खालामना होनो हायाब्ला आइनि एसे हेफाजाब लागोन आं नङा बिनानाव नङा बे न'खौ हगारनानै होयोब्ला आंसो बहा थानो आं जेबो मिथिया बेखौ आइनासो नायगोन बिमा बे गसाइ बिनिफ्राय मा जाबावनांगौ जाखो आंनिनो गोरोन्थि जाबाय बिमा दा बिदिनो फिसाखौ बहा मोनबावनांगौ जाखो जा
हाबा जाबाय जानानै थांबाय थांनाय बाथ्राफोरखौ दालाय खोनानो बेबायदि मोनखोमा आंनो माबि आंनो सुनि बेफोर आंनि गोरोन्थिनि थाखाय गासैबो जाजोब्बाय बिमा आंनिनो गोरोन्थि जाबाय नोंखौ बे न'निफ्राय होखारहरनाया आंनिनो गोरोन्थि जाबाय जागोननि माबादो जाबाय आफा बेफोरखौ दाराव थांनो जाबाय आफा दागाबसै आदाया जाय सुबुंनो हाखौ फानदोंमोन बे सुबुङा आंजों एखे स्टाफआवनो खामानि मावो नंगौ नामा फिसा औ आफा औ आइ आरो आफा आं साख्रि मोनबाय नोंसोर जेबो जिंगासिनांगौ गैला नाथाय फिसा नों बहा थायो आइ आं हाबा जाबाय बेनो आंनि बिसिया आरो आं बिसोरनि न'आव थायो बिहाव बिखुनजोनि अननायाव आं साख्रिबो मोननो हाबाय आइ जोबोद मोजां जाबाय फिसा दालाय नों बहाथो थानो सानखो आइ आं बिहाव बिखुनजोनि न'आवनो गोरजिया थाबाय आरो आं बेयावनो थानो सानो नोंसोर जेबो जिंगासिनाङा आं नोंसोरखौ सम सम नायफैगारबाय थागोन आइ आरो आफा नोंसोर जेबो जिंगासिनांगौ गैला दे फिसा नोंनि गोसोसै नोंनि मोजांब्लानो जोंनिबो मोजां आइ आरो आफा जोंनि सोलोंथाइखौ लाबोदो दे फिसा नोंसोर मोजां ससेल जाबाय जाबाय दे जाबाय दे फिसाफोर सिगांनि दुखु सुखुफोरखौ बावगारनानै गोदान संसार जानायनि आगान सुरलांदों